12.5 লক্ষ ত্রিপুরা জাতি 19 দফা ত্রিপুরা জাতির পইলানো দিবর জরানি খাকসাংমা তাই সবানি সিবাই তাই খলমুং ইয়াফারো তিনি তাই আনিও ককদুগো মানজু ফাইনাই হেকাবা আনো যে সুমুনো সুনাহিন ফাইনাই যত ইলেকট্রিক মিডিয়া রকনব দিবর জরানি খাকসাংমা তাই সবানি সিবাই তাই খলমুং ইয়াফারো मिया थांनाय जरावनो आं रिजेग्रेसन रखा पार्टी आईपीएफ तिनि ngैनाय आबोनि बागै तिनि अकगनो साख्लायनायनि बागै जे मिया रिजेग्रेसन नि माने जत बरं यागो थां सगैयाको रिजेग्रेसन लेटार हायाकबा आवै मुं थां सगैयाको हायनि बागै तिनि प्रेस मिट हायाकबा मीडियानो रिंगैनाय कक सानानि नांखा bu pot ni ngani nung hekaba bu pot to tong ni je resolution do mani bisingo आं हिंगाके सारा त्रिपुरा राज्यनि इयड आईपीएफ टी राज्य कमिटिनि अर्गानाइजिंग सेक्रेटारि हेकेबा प्रचार सम्पादक ताई जम्पु जिल्ला साब आन्डार बे करजाला जन्मजयनगर डिविजन हिंगाके आं इयड आईपीएफ नि प्रेसिडेंट तावनि बागै रेजिगनेशन नung नाखा bu bahai no wan sugui heka bu bahai no toini nung tini je आईपीएफ टी yakana nang तिनि आं पार्टीनि थेके हायाकबा मथानि थेके आं रिजेग्रेसन मान हिंगाके काइसेनो रिजन जे सामुंनि बागै हायाकबा जे नाहार मुंनि बागै जों सामुं खालायमानि हायाकबा खालाय याकुं बेले फेमानि आ सामुं जे जागाव सगैयानि तंमानि आ सामुं आ जागा सगैया अबहाय खामा तंमानि बागै आं तिनि निजिनो आं बखा बेलिनाय तिनि आं आनि जे पद हायाकबा आनि जे पोस्ट अ पोस्टनो आं तिनि साकलाय रिजेग्रेसन नानि हायका पदनि तियाक ngै फाइनानि बाद मांखा bu samung no abo toini nung je asal bखाव बेलजाक नि खादु नंजा तिप्रासानि काइसेनो नाहारमुं पयला सिगां तिप्रासानि नाहारमुं तंमानि तिप्रासानि थांनानि बागै टिउजिएस आन्दोलन खालामनानि यागलो एडिसि माननाय बेलायनो तिप्रासाराव खाकसांखा हायकाबा खातुंका आफ्रो तिप्रासारा वानसुक गै तंमानि जे ताबुगले एडिसि मांहाकै तिप्रासा यकनानि हायाकबा यक सिनाय हिनि वानसुक मानि यागलो तिफियाबा तिप्रासा यकलिया आ तिप्रासा यकलिया ना बागै 2009 4 तारिख मार्च आईपीएफ टी तिप्रालेन सानैनाय तिनि आईपीएफ टी सं तिप्रालेन सानै तिनि 2021 हायाकबा 10 इयार्स मेचुरंखा सरि 12 इयार मेचुरंखा तिप्रालेन सामनानि फियाबा ओ जे तिप्रालेन सानमानि बेखागो आं नासिगिनायखा हायाकबा ओ तिप्राहानि तिप्रासाराव नासिगिनायखा जों अबनो नुखा अबहाय सेन्सलि माबाय हायाकबा अबहाय लजिक राजनीति खालायमाबाय तिप्रालेन मानानि हिनि आंखा खालाया हायाकबा खा खालायबो मानिया जनगण खा खालायगला तामनि हिमाले जोंनो यांगो तिप्रालेननि कक सावैनाय डिवाइडेड रोल हायाकबा कम्युनियेल बखरगो मेमोरियो दावैनाय फियाबा उक्लक्ति हिंगाके नेशनल पार्टीनि लिडार रक बायजों गोबागै कसगै सा नंगै इन्जय खालाय तंगनि जों नुगो सिनि लिडार रकनो बिभिन्न आंचलिक खालायनाय लिडार रकनो आर सुदा आबो सिमिया सिनि आंचलिक जाति दफानि बागै कक साइ फायगा हिंगानो हामै फेमानि जरा हिंगा जों ताम खालायनाय उ ते कायसा बुफांबाय ते कायसा बुफांनि तलाव जों आश्रयनाय मानि नुगो आबोनि बागैनो आं तिनि साइसुं न बखाबेलखा आं आनि अ पदनो हायकाबा आनि जे पुसनो तैयावै आं बसकांनि जरावो ब बरक जाति दफानि बागै सामुं खालायनाय हायाखैबा ब बरक अ हानम थांनानि बागै याकुं बाक्सा खालायनाय जेफ्रु खरक रि खावैनाय चांगरि खावैनाय जेफ्रु अंखरानो जाति दफानि सबानि बागै आफ्रो आं तेवैसा खालायनानि हिनिनाय तिनि आबतत आं मिया सारिगनो आं रिजेन दिवै तिनि नरकनो प्रेस मीडिया रंनो इलेक्ट्रिक मीडिया रंनो रिंनानि खालायखा bu hewan sungmung je nani je kha